नेशनेल निउ एडुकेशन पलिसि फैदों बेयावहा बर' फरायसालिफोरा बर' बिजोङावहा प्रब्लेम जागोन नामा गोबां सोंथि फैदों। निउ एडुकेशन पलिसि फैनायाव जोंनि बर' बिजोंनि फरायसालिफ्रा प्रब्लेम जानाय नङा बेखौ जोङो बिसास खालामो। मानो होनोबा निउ एडुकेशन पलिसिया बेवहाय भार्नाकुलार जिखिनि जोंनि मिडियाम बा गावनि मोनसे इन्डिजिनियास लेंगुवेजफोरखौ सनमान होनानै मोनफ्रोमबो मिडियामखौ फोथांनानै लांनायनि बा फोजौनानै लांनायनि मोनसे प्रक्रिया खामानि मावनायखौ जोङो दिनै नुदों। दा बेखायनो निउ एडुकेशन पलिसि फैयोब्लाबो जोंनि मिडियामा गिनांगौ जेबो थानाय नङा बेखौ जोङो साननो हायो। बे समाव आरो हाई सेकेन्डारिनि माखासे माबा फैदों मास्टारनि माबा फैदों एप्लाइ खालामनाय बेयाव मोनसेल' बर'फोरा मोनसेल' साबजेक्टआव एप्लाइ खालामनो हानाय दा बे बेलायाव जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा जों बुंबोबाय थादों आसाम सरकारा सोलोंथाइ बिफाननिफ्राय जे मोनसे एडभार्टाइज होदों जे पस्ट ग्रेजुवेट माने टेट आरो बे टेटआव जोंनि बर' बिजोंनि फरायसाफोरा बेवहाय गासै माने 2272टा पस्ट बेवहाय एप्लाइ खालामनो हानाय जाय बेबायदि मोनसे थासारि फैदों। मानो होनोबा बेवहाय मेनसन खालामदों जे बर' मिडियामनि हायार सेकेन्डारि थानाय जानांगौ। दा बे बर' मिडियामनि हायार सेकेन्डारि जोंनि आसामाव गंसेबो गैया। जोंनि जिखिनि मिडियामनि स्कुल दङ बेयो हाइ स्कुलसिमल' मिडियाम अफ इन्सट्राक्सन बेबायदि दङ। दासिमाव जोंनियाव हायार सेकेन्डारि बर' मिडियामनि गैया। जिखिनि स्कुल दङ बेयो असमिया मिडियाम हायार सेकेन्डारि बा जिखिनि स्कुल दङ इंलिस माने हायार सेकेन्डारि। दा बेखायनो आसाम माने सरकारा सोलोंथाइ बिफाननिफ्राय जिखिनि मोनसे एडभार्टाइजमेन्ट होनाय 2272 बेवहाय जोंनि फरायसाफोरा एप्लाइ खालामनो मोननायनिफ्राय माने डिफ्राइभ बेबायदि मोनसे थासारियाव गोग्लैनो गोनां जादों। आरो बेखौनो दुलाराय बर' फरायसा आफादा आसाम सरकारखौ जोङो खावलायबाय थादों, जोङो दाबि होबाय थादों। जों दुलाराय बर' फरायसा आफादल' नङा बर' थुनलाइ आफादाबो बेखौ रेक्टिफाइ खालामफिननांगौ बिनि मोनसे करिएन्डाम माने होफिननांगौ होननानै जों बुंदों। थिग बेबायदिनो दिनै बिटिआर सरकारनिफ्रायबो पिजिटि टेटनि बिटिआरनि फरायसालिफोराव गासै 142टा पस्टनि थाखाय बेबायदि एडभार्टाइज होदों। दा बेवहायबो आसामा जेरैबायदि एडभार्टाइज होदों जे जोंनि बिटिआरआवबो बेबायदि सेम एडभार्टाइजमेन्टखौनो जों नुदों। दा बेवहाय जों दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जों बुंदों जे 143 जिखिनि पस्ट बेवहाय एडभार्टाइज जादों जोंनि साफ्रोमबो बर' फरायसाफोरा बा बर' मिडियामनि बेकग्राउन्डनि फरायसाफोरा 143 माने पस्टआवबो एप्लाइ खालामनो हानाय सरकारा खालामनानै होनांगौ जोङो आपिल खालामदों। आरो बिथांमोननि जेनाखि मोनसे एडभार्टाइजमेन्ट बेखौ सोरांफिननायनि गेजेरजों थाबैनो बेखौ रेक्टिफाइ खालामनायनि गेजेरजों करिएन्डाम होफिननांगौ होननानै जोङो दाबि खालामो। बर' रावखौ फर लेंगुवेज खालामना जाफिननो हानाय फर लेंगुवेज जे आसाम सरकारा दिनै मोनसे निर्देक बा मोनसे पलिसि लानानै फैदों बेखौ जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा आगोआव जेरैबायदि अफस खालामदों बा बर'नि माहारियारि आफाद माने बर' थुनलाइ आफादा जेरैबायदि अफस खालामदों जोंनि स्टेन्डआ दाबो क्लियार। जोङो फर लेंगुवेज फर्मुलाखौ जोङो माब्लाबाबो एक्सेप्ट खालामनो हाया। जोङो बर' लेंगुवेज जोङो बिमानि राव हिसाबै जों फरायो, सेकेन्ड लेंगुवेज जोङो इंलिस फरायो आरो बेबायदिनो जोंनि हिन्दीखौ जों फरायो। अलरेडि